जों दा बे अरुणाचलनि सांमा गामियावनो थाहैथ'नांसिगोन। जोंखौ दा सोर अनसायबावनो। जायगायावबो थांफिननो हाला। ओरैनो सुथुरफ्राबा न' बांखौ मा खालामजोबखो आरो थांफिननोबो हाया। बिनिखायनो जों बे सांमा गामियावनो अरुणाचलाव थाहैदिनि बयबो गावबा गाव जोथोन लादो। गावबा गाव फिसा फिसौ रायजोफोर जोंखौ आय होनग्रा रावबो गैला। सोर बिमा गोमा जाखो, सोर गथ'आ बबाव थाबोखो, सोरनि फिसा हिन्जावाबो बबाव मा जाखो, बिसिबां जिनाहारि जाखो, सोर दानथार जाखो दाथ' जों हमस्लाबनो हाला। गावबागावल' थाल लालायलायदो। जों सांमा गामियावनो थाहैलायदो। औ जोङो बे सांमा गामियावनो एसे आश्रयखौ लाहैनांसिगोन। नङाबाथ' जोङो बे जायगायाव थांफिननो हाला। रायजोफोर नोंसोर गावबा गाव थाल लालायदो। थ' रायजोफोर थांदोनि आवगायदिनि। आयै सिखारदों आयै थौदो आयै थौदो बयबो थांजोब्बाय आयै थौदो बे गहपुर हालामा जोंनि खौसेजों बुंजानाय बे गहपुर हालामा जोंनि सनाजों बुंफबनाय 19 जौथायाव जोनोम मोननाय गुबुन गुबुननिफ्राय फैनाय बे गहपुर हालामा जोंनि खौसेजों बुंजानाय बे गहपुर हालामा जोंनि सनाजों बुंफबनाय খোলা যাবে ফুর্তি করে খাবে आबै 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 आबैयाथ' गैला फंबाय। मा जाखो बिलाय? आबै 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 जारिमी आदा गासैखौबो संहार खालामजोब्बाय। मा जाबावगोन दालाय? फंबाय जोंथ' बेयाव बारा गोबाव थानो हानाय नङा। आबैयाथ' थैबाय। बबे खनायाव मा जादों जोंथ' मिथिया। बेनिखायनो जों आबैखौ मोनसे जायगायाव फबनानै दोनसै। थ' गहपुरिनी जारिमी